फिसाजोनि ओंखाम दौनायाव फिसाजोनसो लाबोदोंमोन बिमानोसो जाबाय। हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअफोराव हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ एन्जय खालामगोन बा मोजां मोनगोन होननानै। लोगोफोर आङो दायो खुमब्राजों हांसो बेदर संगासिनो। वाव लुकिं सो टेस्टी यामी। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो आंनि दिनैनि ब्लगखौ इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर। अलमस्ट मोनबायानो लोगोफोर। गोथाव नुगोन ना नुवाखै कमेन्टआव लिरनानै होनलाबाव दे। वाव एफा गोथाव संबाय नोङो। माथो जाग्रोसिगोनलै दिनै बावले एसेनो बिदिखौ होयो खुमब्राखौ एसे बास जानाय मोनलायसिगोन। आं बिदिनो जानो लुगैबाय थाखानाय। लोंसैब्रा एसे खुमब्राजों हांसो बेदरजों। ओंखामजों एसे एसे मोनजाबानो जाबाय। बेखौ लांसां बेयाव खुमब्रा बेदरखौ लांसां दरसे मोनो जाबाय दा बेयो ओंखाम साथामल'खासै ना बाबाया बारा मोनजाबानो जाबाय जोंहा एसे एसे जाबाय। नै लोगोफोर आंहाबो माइब्रा बिदैखौ एसे लोंनोसै हांसो बेदरजों। लुबैनाङा दे नोंथांमोना। नारजिजों अमा नै एसे एसे जानोसै। बाजै मोनहानि लाबोदों। बाजैमोननि आं होनखांखाबाय जानोसै। नै लाइ मैद्रु बेखौ जायोना जाया नोङो? जानोसै एसे। नारजि अमा हालदै हांसो बेदरजों ओंखाम संहाबनायनि। Mama, mam kaya mam. Ini mam dapat. Ini mam dapat. Jangan mam. Nanti tapi mam. Itu kita pun juga ni mam kaya. Mam mam. Mam ni kalau लोगोफोर आङो ओंखामखौ डेक्सआव जानाय जायाखिसै आरो ओंखायनो भिडिअ लानो हायाखिसै। ओमफ्राय आङो लोगोफोर दायो ओंखाम जाखांनानै गय जाबाय। ओमफ्राय आङो बिदिनो माबा माबि बुंदोंमोन आरो ओमफ्राय स्टेन्ड फेन होदोंमोन नालाय बिराद हिउ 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 बारजों माने रायलायनायखौ मोनसेबो खोनायाखै आरो लोगोफोर। थ' बिदिबा मा होनो आङो दाथ' ओंखाम आरि जाखांबाय माबाय ओमफ्राय आङो दायो रिल्स खालामनो थाखाय रेडि जानो नागिरदों आरो माने रिल्स जाखांनानै लोंखांनानै दा दुगैखां आरिखां आङो रिल्स बानायनो नागिरदों आरो लोगोफोर। ओमफ्राय आं माबोरै देलायो बेखौहायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। मा फोनगोन मा देलायगोन मा गानगोन बेखौहायनो बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। संखांबाय जाखांबाय दासो दुगैखांबाय लोगोफोर। थ' माने आङो दा रिल्स बानायनो होननानै देलायदों आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै। आं माबायदियै रिल्स बानायगोन दिनैहाय बेखौ आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। मा देलायगोन आरो आङो एक्सुवेलि देलायनो थाखाय जेबो देलायखाया आं दा मा फुनगोन सानस्क्रिनजों ओमफ्राय आंनि जय क्रिम आरो जय क्रिमखौल' माइ गड अखा बेलेग अखा नोंखायनो नोंखौ बे अखाया नै मोलाला सान्दुंसो दुंदों जोमैबो जादों। नै बेखिनिया साया ओमफ्राय बेखिनि ओरैनो सान्दुं अखा हादों ओमफ्राय हायालै अखाया गैया ओंखायसो बे अखाया हाया। नेक्स्ट आं देलायगोन आइब्रु आं बेखौ फोनथारनांगौ आरो आंना नै मुसुगुरानो गैया थोबसेबो गैया। बुन्दे बादियाव नों देलायनानै लाखा सोलोंनानै लाखा
खानायाथ' बुस्थु गैखाला आंना लोगोफोर बिराद गाज्रि जाबाय खानाया स्ट्रेट खालामनो सानदोंमोन आङो फुजानि बाट फाव गनाय खानायखौ स्ट्रेट खालामबा मा मोजां नुनो खानायखौनो स्लिम लादुर दख्लाग्लाव सायोसो नुगोन खर' लेमबावबावनो ओंखायनो बोला आङो थांनाय बोसोर जादों फिसाजोआ गोरलै मोनो बे टाइमावथ' निउबर्न बेबि बिदिबाथ' बिराद खानाय मोनोना लोगोफोर बिदिनो बोनाय जायासै नैबेयाव जिंगाव ओंखारनानै दंमोन आरो लोगोफोर थांनाय बोसोरावबो आंनिया बोबाथ' मोजां नुखानाय नङामोन ओंखायनो आं बोआसै आरो नैबेयो आइलाइनार आङो सरि आइलाइनार नङा माबा बुंनो रोंबावला आरो मास्कारा आं बिराद गोबाव जाबायमोन इउज खालामिया बेसेबा गोबाव आं आवगोलाव स्कुलाव मावनाय टाइमावहाय बयखौबो लोगोफोरखौ फोननाय नुनानै एसे मोजां नुगोन खोमा साननानै फोनदोंमोन आरो बे बुस्थुआनो आं दाबो दङ जोब्बाय आरो बुस्थुआ बेमोन आरो ओमफ्राय दायो आं नैखौ लाना फैदों बेखौ किउट नुनायखौ लाना फैदों आङो दासो खननै जाफेरदों आङो बेजोंसो आरो मास्कारा इउज खालामनाया आङो देलायखायानो जेबो एसे मुसुरखौ गथा गथा मोजां मोनो आरो मोसौनि बायदिसो मुसुरानो ओरै थों Oh my god नांलाबाय नै ओमफ्राय बिदार दंखायो फिसा फिसा दंमोन गैला फिसाजों बोखानांगौ जाबाय लिपस्टिकआ बे मोनसे दं आरो आं फोनबाय थाग्रा बियो फिसाजोनि ओंखाम दौनायाव फिसाजोंसो लाबोदोंमोन बिमानोसो जाबाय नैबे मोनसे दङ रेड कालार एसे रेडबाबो एसे सोमख्रै आरो ओमफ्राय मोनसे दङ मोनासै आं मोनसेखौ बहाबा थाबाय आं बेखौनो फोनसै रेडखौनो गला फैलांबाय आङो देलाय बानानै रिल्स खालामा लोगोफोर एक्सुवेलि आं फुनफेरानो बेफोरखौ ओमफ्राय आं दिनै एसे देलायनायनि भिडिअबो बानायबाय नालाय ओंखायनो फोननोसै होननानै सानबाय आरो आं बेखौ दहायनो मास्कारा फोननायनि सिगां फोनांगौमोन आइलाइनार फार्स्ट जाजोब्बाय देनो रोङा आङो देलायबावनो बेनो जासिगोन आं जाबाय लोगोफोर आं देलायनाया नै लोगोफोर आंना फाइनाल लुकआ आङो बेबायदि देलायबाय आरो नै आर'नाइखौ लाबाय बेबायदि बेसेबा गोबावनि फुराना दख'ना आरो बेजोंनो देलायसाबबाय गोदानबो गैया नालाय नै नायनो हागोन नोंथांमोना माबोरै नुखो कमेन्टआव हरदो थ' बिदिबा थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो टाटा बाय बाय